श्रीरामपुर पुलिसा गसाइगाव गोबां बिबांनि बार्मि सुपारि जब्द खालामनो हायो। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सीमा बाजुगावआव गोबां बिबांनि बार्मि सुपारि गय हमनो हादों। पुलिसखौ नुनानै गारि गारनानै खारखोमायो ट्राक सालायग्राया। मख'नो गोनांदि दिनै फुंनि समाव गसाइगावनि 1 नं बाजुगावआव सिमालधाबु पुलिसा गंसे ट्राकनिफ्राय 29 बस्ता गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय बार्मिस गय सफारि हमनो हायो। गय सफारिखौ WB69F5733 नम्बरनि टाटा आइसार गारिजों मेघालय रायजोनिफ्राय लाबोदोंमोन होनना पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो हादों। से नं बाजुगावआव पेट्रलिं होबाय थानाय समाव पुलिसा गय सफारि लाबोनाय ट्राकखौ लाखिनो थिननायाव गारिखौ गारनानै ड्राइभारा खारखोमायो। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला गासै गय सुपारिया सोनाब बंग रायजोनिफ्राय 12 बिसानि मना मुंनि सुबुंनिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सिमालधाबु ओनसोलनि थागिबि खायसे सुबुंफ्रा सिगांनिफ्रायनो गय सुपारि बारहोबोनायाव मदद खालामबोनायनि अजद सिखारबोबाय थानाय समावनो दिनै फुंनि समाव पुलिसा गय सुपारिजों लोगोसे गारिखौ जब्द खालामनो हायो। पुलिसा हमनो हानाय गासै बार्मि सुपारि गयनि हाथाइनि बेसेनखौ 6 लाख रांनि जागोन होनना सानना जादों। বস্তাতে ভর্তি করবি হ'ব ইয়াতে থ সোমাই দে